সিডলি বিধানসভাত কোনে পাব আলোচনা হ'ব 26ৰ কাৰণে আমি সিডলি ইউপিপিএলক দিয়া নাই কিন্তু উপনিৰ্বাচন আমি এইটো আমাৰ যেটো কমিটমেন্ট আছে যে 26লৈকে আপোনালোকক সিটটো আমি 21তে দি থৈছো सिगाङावनो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाहैबाय नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपआव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनै मानि सोमोन्दै सावरायगोन दिनै हिमन्त बिश्व शर्माया मा बाथ्रा बुंदों मानि थाखाय बे बाथ्राखौ बुंनो गोनां जाखो फिउचाराव बिनि प्लानआ मा जानो हाथावगौ बेनि सोमोन्दै जोङो बे भिडिअ'आव दिनै गुसुङै जोङो सावरायलायगोन नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासे नायब्लानो जाबाय ससियेल मिडियाफोराव दिनै बेबायदि मोनसे खौराङा गोसारनायखौ जोङो नुनो मोन्दों जे हिमन्त बिश्व शर्माया सिडली बिधान सभानि सायाव बाथ्रा बुंनाय सिडली बिधान सभाखौ जोङो इउपिपिएलनो 2021 मायथाइनिफ्राय लानानै 2022 मायथाइसिम बिथांमोननो होबाय आरो बिनि उनावहाय जोङो मा खालामगोन जोङो बेखौ सावरायलायगोन जोङो बिनि उनाव बिथांमोननो होआखै होननानैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै फोरमायनायखौ जोङो नुनो मोन्दों दायो बेबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव मा जानो हाथावगौ बेखौ जोङो साननानै मोनथिनानै जोङो लानि दिनै इउपिपिएल दोलोजों बिथांमोना फैबाय थानाय इलेक्सनावबो एलायन्स जानानै एबा लोगो जानानै गेलेयोमोनब्ला बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंनाय नङामोन जानो हागौ बिथांमोना आलदा प्लान बानायगासिनो दं सिङावहाय बेनिखायनो बिथांमोना सोरनो होगोन बेखौ रोखायै बुङाखै बिथांमोना बेखौ सानलायनानैसो होगोन होननानैहाय बुंदों बिथांनि बेबायदि बुंनाय बाथ्रानिफ्राय बेनो रोखा जायोदि बिथांमोना बे सिटनाखौ इउपिपिएलनो होनो गोसो गैलिया जुदि होनो गोसो दंमोनब्ला बिथाङा रोखायै बुंगौमोन इउपिपिएलनो होगोन नाथाय बिथाङा साननानैसो होगोन होननानै बुंदों अब्ला बेवहाय गोबां बाथ्रा रायज्लायनांगौ थायो सिङाव माबा मोनसे जेंना जेंसिफोर सोमजिदों नामा बिथांमोननि दोलोनि गेजेरावहाय माबा मोनसे गोरोबलायि जाथायफोर जादों नामा बिथांमोननि गेजेरावहाय जायनि गेजेरजों दिनै हिमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौहाय बुंदों बे बाथ्रानिफ्राय मोनसे खोथाया रोखा जाबावोदि सिट होनाय होयिया गासैबो जोङो नुनो मोन्दों बिजेपिनि आखायावसो बिथांमोना होब्लासो इउपिपिएलआ मोननो आरो जाहैबाय होनाय नङा अब्ला इउपिपिएलआ बेयाव जेबो खालामनो हानाय नङा एबा जेबो बुंनोबो हानाय नङा एबा सिटखौबो मोननाय नङा दिनै बेनिफ्राय बे बाथ्राया रोखा जायोदि बिजेपियासो दिनै जोंनि बिटिआरखौ सालायगासिनो दं नामा सिं सिं बिथांनि गासै बुंनायजोंसो बिजेपिनि गासै प्लानजोंसो दिनै बिटिसिआव जा जादों बे जाथाया जाबाय थादों नामा दिनै बे बाथ्राया जोंनि गासै बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे साननो गोनां बाथ्रा मोनसे दिनै बियो मोनसे नेशनेल पलिटिकेल पार्टि नाथाय इउपिपिएल बिपिए बेफोरो दिनैहाय जोंनि लकेलनि पलिटिकेल पार्टि बिथांमोननि साननाय आरो जोंनि लकेलनि साननाय बे गोबां फाराग थाखागोन बिथांमोननि साननाया बेसेबांबा गोजौ बेसेबांबा सिगां जाखागोन मानोना बिथांमोना गासै इन्डियाखौनो बिथांमोना सलायो रायजोफोर नोंथांमोना बे बाथ्राखौ सानना नायदोंना बिथांमोना माबोरै प्लान खालामखो दिनै जोंनि बिटिआरआवहाय हाबफैनानै बिथांमोना बेबायदि सलायफैनो हालायनाय गोहो मोननो हाबाय जानो हागौ बिथांमोना लासै लासैनो जोंनि जि बिटिआर बेयाव बिथांमोनासो सलायफैगोन जुदि जोंनि बर' लिडारफ्रा गोरोबलायनायाव फैयाब्ला सानसे समावहाय जोंनि बिटिआरआबो गोमानानै थांगोन बै समावहाय जेब्ला बिटिआर सरखार दानो नागिरदोंमोन बेवहाय जुदि बिपिएफ इउपिपिएल मोननैबो लोगो नांनानै सरखार दायोब्ला दिनैहाय बेबायदि जाथाया जानाय नङामोन आरो बिजेपिया जोंनि गेजेरावहाय हाबफैनो हानाय नङामोन रायजोफोर नोंथांमोना बिनि सोमोन्दै मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय एसेनोसै होनब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं